जों दायो आलासि जानो थांनो नागिरदों। गारियाव गाखोदों नन्दितानि बिमा मुस्रिमा सस्मिता बाग्लारि। बिमाजों बाम जानानै दं नन्दिता खुसि बसुमतारी आरो नन्दितानि बिफा जोंदाव बसुमतारीया गारि सालायगासिनो दं। नन्दिता नों माने सिखारनानै मा खालामो दे बुंनाय लोगोफोरनो? गेलेयो आरो मा खालामो? फरायो लिरो मा लिरो दे बुंनायबा? ABCD खदा हांखो गारा हांखो। देनाय गारा हांखोआ मोनबेसे बुंलाय? 11 आरो भावेला 5 मा देनाय भावेला बुंनाय? AEIOU आरो सेमि भावेला मोनबेसे? मा दे बुंलाय? WLY आरो खौरां हांखोआ मोनबेसे? 11 खौरां हांखोआ 40 very good। नन्दिताया एसे सोलोंदो दै। आंनिया नन्दिता आरो बिनि बिमाखौ लाथिंनानैनो बोरायसिगोन बादि मोनो। जेरावबो थांफानो नागिरो फेबिकल लाथाबादि। खैराबारियाव थांनो नागिरबाबो थांफागोन, उदालगुरियाव थांनो नागिरबाबो थांफागोन। मंगलदैयावथ' बुंनो नाङा, मंगलदैयाथ' न' खाथियाव जिरायनाय बाजार बायदिसो जाबाय। सप्तायाव गानै पकेटआ गैथ्रा खालि जाजोब्बाय आंहा थांलाय फैलायावनो जेबो खालामनो हायाखै। नङा नामा नन्दिता? नंगौ। नन्दितायालाय मानो सिरि जाखो? थेवबो गस्ला गोदानानो गैया गुवाहाटि सारियालि नोंसानो माया गय बेपारि नोंसानो फाया फाथै बेपारि दिनैखि दिन्दाव दाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव दिनैखि दाव दावसो बुंजाङाय दिनैखि दिन्दाव सिंनो दिनैखि दिन्दाव दाव आदा नोंजों आंजों जुलि जाथावथाव दे मोजाङै गुवाहाटि टाउनाव थांबोला लानानै फैफा पन्स पाउदार लानानै फैफा पन्स पाउदार जाबाय दे बरिया। नन्दितानि बिमानि मेथाइ खननायखौ माबोरै मोनखो? कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो दाबाव। प्रेक्टिस गैयालाबानो प्रेक्टिस गैया थेवब्लाबो आं एसे थुलुंगा होनो नाजादों। जोबोद लाजि गुसु रोजाबबाय थायो, खिनाय हासुनाय माने रोजाबबाय थायो, नाथाय माइक खाथियाव रोजाबनो हाया। जों दायो नोंनि बिमानि आलासिनि न'आव आलासि जानो फैदों। एसे आलासि जानाय माने दसे ओरैनो थाबायनो फैदों। मोनसे गोनां खामानि दं। आलासि दा थाङोब्लासो मिथिगोन दा सहैब्लासो जों न'खौबो बावगरदों जाबायना मिथिगोन दै। 10-15 बोसोरनि उनाव फैदो जेनेबा 15 बोसोर बारासो जाबाय। 15 बोसोर बारासो जाबाय। आं जेथिया बांबाय। कलेजाव फरायबाय थादोंमोन होमबासो फैदोंमोन आरो कलेजावबो फरायाखैमोन नामा हायार सेकेन्डारिसो फरायदोंमोन नामा? जों हाबा जानायनि सिगाङाव खेबसे थाफायाखैमोन। बियोसानाव नङा बिसाना आयंलासो न' बे आयंलानिसो आरो थारमाने आयंलानिसो जायोना? बिब' जों दासो केहुटुलि सफैबाय। दसे समनि उनावनो जों आलासि न'आव सहैसिगोन। जों बेबादियैनो बबेयावबा थाङोब्ला साफ्रोमबो न'खरनि परियाला बायदि रायज्लायबोयो। जों सिरि थानो मोजां मोना। रायज्लायग्रा फिसाजोआबो बेनिखायनो बिराद रायज्लायो। फिसाजोआबो जोबोद टेप फिसाजो नन्दिताया जोबोद टेप फुंनिफ्रायनो माथो होनानैनो बाग्लायो। ओरैबायदि टेप दुस्थ' मा मावा फुंनिफ्राय ओंखाम सङो, पिजा बानायो आरो फरायनायाथ' बिनि गुबै खामानि। बियो फरायखायो, जोबोद मोजां गथ' नन्दिताया। इमान मोजां फरायो आं। नन्दिताया गारा हांखो लिरनो हाबाय। आं लासै सालायदो गारिखौ। जोबोद टार्निंफोर दं। गामि भितरनि लामा ना। आरो हिनजाव फिसाखौ लानानै जों गारिफोरखौ गोख्रै सालायनो नाङा। आं सिगाङावनो बुंखादों, हिनजाव फिसा आरो न'खरनि मानसिफ्रानो जोंनि गुबै धोन सम्पति जायो। बिसोरनि खहा जायोब्ला जों बे खहाखौ जेब्लाबो सुफुंनो हाया। बेनिखायनो जों जेरावखि थाङा मानो, जेरावखि थाया मानो
एसे सांग्रांथि लानानै गारिफोरखौ सालायनांगौ थांनांगौ आरो बुंनो थाङोब्ला नन्दितायाथ' बिमा फिसा सानैनि इसोरसो नन्दितानि बिमाया सिगाङाव आथिं गोलावमोन जोबोद बेरायोमोननो भगतपारा मदिबारि ओनसोलाव बियो सिनायि गामियानो गैया बे माने जोंनि आलासि दंना बेनिखायनो फैफ्लांदोंमोनलै आगोलाव फैगोन लायैलाय दा हाबा जाखांनायनि उनाव बन्द जाबाय मोजां साथा मा बुङो बन्द खालामबाय न'नि ननेमा जाबाय न'नि ननेमा बेरायनो मोनला फिसाजों 24 घन्टा थानो गोनां जायो आरो न'आव बायदि बायदि खामानि बेफोरबायदि आरो दै जों ओजों थांबाय थायोबा आलिजोंसो मोनगोन माथो मोना हाबगोन थिंलाय दा लामा मोना आं मिथिया दै आं खिन्थु फैदोब्लाबो हमनो हायाखै लोगोफोर जोंनि बे फेमिलि ब्लगखौ माबोरै मोनदों लाइक खालाम आरो कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आरो नोंथांमोना जुदि जोंनि बे इउटुब चेनेलाव आरो फेसबुक प्रफाइलाव जुदि गोदानै फैदोंब्ला फल' खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जों गासै फैदों दखन जों गासै बेखिनि गैया होमबा आइया बुंदोंमोन सोनाबा हाबना थांना हाबबाय थालिया ना फैदों दखन जों सानैया फैदोंमोन दखन बेसानाव बे न'सेयासो बिथिं नामा गैया होमबा सिद्धाथ' सिद्धा बेलाय बिथिं फैनो हागोन जों सानैबो लोगोफोर जोंबो आलासिनि न'आव सफैसिगोन गोबां बाथ्राफोर रायज्लायनो गोनां दं बायदि बायदि ब्लगफोरनि गेजेरजों जोङो नोंथांमोनजों रायज्लायगोन नोंथांमोननो जोङो खिन्थाहरगोन जों माबोरै थायो जों माबोरै न'खरफोरखौ सालायो गथ'फोरखौ माबोरै जोथोन लायो बेबायदि आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो नन्दिताखौ बोर हर मोजां मानसि जानो हाथों मोजां फरायनो हाथों बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय बयबो बाय बाय